Happy Diwali to everyone. खुलुमबाय बयखौबो आंनि KM.B YouTube चेनेलनिफ्राय। जों दायो नै गोजोन दीपावलिनि समावहाय माने फुजा होनो नागिरदों आरो न'आव एसे बेखौनो नोंथांमोना नायलांदों। आङो सिथ्लानि बाथौ गुदियावबो आलारि बाथि फोजोंनानै फुजाखौ बावखांबाय आरो बायजोआव बैथिंजाय बाथौ सानजा खनायाव थानाय शिब फुजाखौ बावखांबाय आरो माइ बाख्रियावबो जोङो फुजाखौ बावखांबाय। बिनि उनाव जोङो आइजों आंजों आलारि बाथिखौ जगार खालामबाय आरो लामायाव सावनोहाय। दायो आइया खालामगासिनो दं आरो जुगारखौ रेडि मोनफा मोनफा आलारि बाथिखौ थोरसियावहाय फज'गासिनो दङ। आलारि बाथिया गोबां बुरजाथार नालाय थाब जायाखिसै आरो थाव होनायावनो मानायावनो एसे गोबाव लाबाय। जों दायो आलारि बाथिखौ फोजोंनानै लाग्रोखाबाय। बिनि उनाव आङो लामायावहाय थोरसियाव लांनानै मोनफा मोनफायै माने गेटआव मोनफा मोनफा थिखोनानै होबाय आरो आंजों लोगोसे बाबाबो दंफायो। बाबाया देखायनानै होग्रा आरो बेनिफ्राय आं आलारि बाथिखौ मोनफा मोनफा माने गोजौआव दैखांनानै होग्रा जादों आरो बाबाया देखायो आरो माबायदि दोननांगौ माबायदि फोजोंनांगौ बेखौहाय देखायनानै होबाय थादों आरो मोनफा मोनफा थिखोनानै होनायावनो बाबाया देखायगासिनो दं आरो बिबारखौ माबोरैहाय बावनांगौ माबोरैहाय रायसननांगौ बेखौहाय। आलारि बाथिखौ स्राय होखांनायनि उनाव आङो खनसे खुलुमबाय आरो इसोरखौ आरज गाबहरबाय गोसो गोथारै। बेनि उनाव आङो